सिगांथारावनो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव आङो आदै मादै आदा बाजै आबौ आबैमोनखौ बयखौबो गोसो गोथारै आङो खुलुमहरग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर आङो दिनै नोगोद खुसि लोगोफोर। दिनै रायजो राजा नोंथांमोननि अननायजों आङो दिनै बे जानाखि प्लेटफर्माव सफैनो हाबाय। आङो बिराद गोसो गोथारै नोंथांमोनखौ आङो खुलुमहरो लोगोफोर। प्लिज आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव आङो नोंथांमोनखौ बयखौबो आङो गोसो गोथारै गोसो खुसियै आङो बरायनानै लाबाय। लोगोफोर दिनै नोंथांमोननि अननायजों आङो दिनै बे प्लेटफर्मसिमाव सफैनो हादों। आङो दिनै बे नोंथांमोननि अननायजों आङो दिनै बे गुगोल पिनखौ मोननो हाबाय लोगोफोर। लोगोफोर आङो दिनै जोबोद खुसि। लोगोफोर नोंथांमोननि अननायजोंसो दिनै आङो बे प्लेटफर्माव सफैनो हाबाय। लोगोफोर आंखौ बेबायदिनो अनलांबाय थागोन होननानै आङो गोसो गोथारै आङो नोंथांमोनखौ खावलायहरो। जेन नोंथांमोना गोख्रैनो जेन दिनैहाय नोंथांमोना अननानै दिनै आंनि बे इउटुब चेनेलनि गेजेरैहाय नोंथांमोनखौ आङो बारे खुलुमहरनाय आरो खावलायहरनाय जायोदि दिनै नोंथांमोननि अननाय मोनामोनब्ला आङो दिनै बे प्लेटफर्माव सफैनो हानाय नङामोन। आरो बेबायदिनो नोंथांमोना अनलांबाय थागोन होननानै आङो आंनि गोसो गोथारै आङो नोंथांमोनखौ आङो फोथायनाय थाबाय। लोगोफोर नोंथांमोना आरोबाव गोख्रैनो जेन 100K बानायनानै होयो। दिनै आङो बोसोरसेनि गेजेराव नोंथांमोननि जाखिनि अननाय मोनदों दिनै आङो दिनैहाय 3K नि एबाउट जानानै दङ आंनि मिनिया बर' इउटुब चेनेला। लोगोफोर नोंथांमोना अननानै जेन आरोबाव गोख्रैनो दिनै नोंथांमोना जेन 100K बानायनानै होयो। आरो आङो बेफोरबायदिनो नोंथांमोननि अननायजों गोजौ लेभेलाव गोजौ प्लेटफर्माव जेन सहैनो हायो। आङो बेनिखायनो गासैखौबो आदा बाजै आबौ आबै आदै मादै गेदेर उन्दै आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोथारै सानजा सोनाब सा खोला आङो खुलुमहरो। जेन संकसनिफ्राय लानानै सदियासिम जोंनि जेसेबांनाखि बर' फोलेरफोर दङ जेन नोंथांमोना प्लिज आंनि भिडिअखौ जुदि नुनानैबो ओरैनो ब्लेंक थांहोनो नाङा लोगोफोर। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे शेयार लाइक कमेन्ट खालायनानै हो। आङो बेखौ आसा खालामनाय थाबाय। आंनि गेदेर उन्दै बिदा फंबाय बिब' बिनानाव आदै मादै आदा बाजै आबौ आबैमोन नोंथांमोना अननानै गोख्रैनो 100K नोंथांमोना थांहोयोब्ला आरो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम जोबोद रोजा साबायखर आङो बावहरनाय थागोन। लोगोफोर आङो नोंथांमोननि अननायखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा लोगोफोर, माब्लाबाबो बावनो हानाय नङा। प्लिज आङो बारे खुलुमहरो। नोंथांमोना आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल खुलिनानै दिनै आङो बोसोरसेनि खाथियाव फैबाय। लोगोफोर आङो दिनै 3000नि एबाउट आङो साबस्क्राइबार मोननानै दङ। लोगोफोर नोंथांमोना अननानै दिनै गाबोननि गेजेरावनो नोंथांमोना जुदि 100K बानायनानै होनो हायोब्ला हरोब्ला आङो नोंथांमोनखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा। आरो इयुन जोलै माखासे जोंनि जेन अननायखौहाय आङो नोंथांमोननि अननायखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा थैजासे। लोगोफोर दिनै नोंथांमोना अनामोनब्ला आङो बे गुगोल पिनखौ मोननो हानाय नङामोन। बे एसे समनि गेजेराव आङो दिनै नोंथांमोननि अननायजों आङो बे गुगोल पिनखौ मोननो हाबाय। आङो जोबोद खुसि लोगोफोर, आङो जोबोद खुसि। नोंथांमोननिसिम सानजा सोनाब सा खोला जेसेबांनाखि बर' सुबुंफोर दङ आंनि मिनिया बर'नि अननायखौ नोंथांमोनाबो अनसायनांगोन। आरो आङो नोंथांमोननि अननायखौ आङो माब्लाबाबो बावनो हानाय नङा लोगोफोर। आङो दिनैहाय नोंथांमोननि अननायजों बेखिनिसिमाव सफैनो हाबाय। आसा खालामो लोगोफोर दिनै आरोबाव नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ थाबैनो 100K खालामनानै होगोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। अल थेंक इउ स' माच। गोजोननाय थाबाय।